दुखु जायो, जानो लोंनो सुखुवा, उन्दुनो सुखुवा। आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो। जों लामा लान्दुआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै। आंना जाथाया। आं दा फोरमायनो सानदों, आंनि हिनजावा खारनानै दं। दा आङो बेखौ लुबैयो, जिखुनु जाया जेराव दं आं बेखौ दा लुबैयो। आंनि फिसा दं सासे, आंनाव अननाय दं। आं आंनि फिसाखौ गोसोखाङो आरो आंनि हिनजावखौहाय गोसोखाङो। दुखु जायो, जानो लोंनो सुखुवा, उन्दुनो सुखुवा। नों गोजानाव थानाय समावहाय नोंनि हिनजावनो फन हरोबो हरो ना हरामोन आरो हरनाय समाव नों माबायदि आन्दाज मोनो? जाबाय माथो जोंनि सिमाङा। आंनावहाय आं अरुणाचलाव दंमोन। अरुणाचलाव थानाय टाइमाव आंनावथ' मबाइल गैया, आं लोगोफोरनि मबाइलजों हरोमोन।